शिलंआव थांदोंमोन गाइस माने शिलंआवथ' माने जोङो हर थानानैसो फैबाय माने आलुदिखौ नागिरबायदोंमोन आरो माने आलुदिया माने शिलंआव थायो ना माने ओंखाम ओंख्रि संग्रा माबाफ्राव दा आलुदिखौ जोङो शिलंआव थायो होनना मिथियो आरो ना माने लोगो मोनबा आंबो सानदोंमोन आङो पुलिस बाजारावहाय जोंथ' फुरा नैबे पुलिस बाजार माबायावथ' जोङो बिराद गेंग्रायजोब्बाय आरो गिदिंजोब्बाय जोङो हाजोआव थांनो होन्दोंमोन माबा हाजो बे शिलंनि मा हाजो होनोमोन बाव थांनो होन्दोंमोन आरो ओमफ्राय दा एसे गोजान जायो ना माने दा नेक्स्ट फैबा थांसै होननानै बुंबाय आरो सुन्दरिया ओमफ्राय नै दा शपिं खालामबाय शपिं खालामनायावथ' माने बिराद मानसिखा एसे खोमसिबो जायो नालाय बेवहाय शिलंआथ' एसे खोमसिसो नालाय माने बिराद गोजाङोबो शिलंआव माने दा गोजांनायखौ लाथाबाबो आङो दा जेकेटखौथ' आङो बेगाव लादोंमोन नालाय दा शपिं खालामखांनानै बिदिनो खम समनिबो मोनलाबायो नालाय बैयावहाय दा नै एसे मलाव फैबाय मलावहाय एसे जाम्पारफोर गस्ला नागिरनो स्पटिं माबाफोर सार्टफोर होननानै मल गोजौआव फैबाय आरो शिलंनियाव गोजौआव फैबाय ओमफ्राय दा दामाबो बिराद दाम 7,000 8,000 9,000 नङाबा मोनखाया दा नैबे शिलं कलेज नैबे शिलं कलेजखौ नायनो होनना फैबाय सुन्दरि फरायग्राखौ दा शिलं कलेजआ नैबावनो आरो नैबे लामा ओमफ्राय दा नैबे लामायाथ' माने बिराद लामायाथ' बोरैबा गिथावथावखा आरो दा नैबे शिलं कलेजखौ नोंथांमोना नायदो शिलं कलेजखौ देखायनो हानाय जायासै दा नै गारियाव फैफिनबाय आरो ना कलेजखौ नायनानै दा गारि भारायाथ' बिराद दाम लायो नालाय माने ससे लामायावनो 400 500 लाखायो आरो ना गारि भारायानो दा कारजोंसो थाङो नालाय ओमफ्राय जोङो जेब्ला शपिं बायदिसिना खालामखाङो होमबा अखानायै थांग्रो मोना माने न'निफ्राय थांग्रो मोना जों माने शपिं खालामहैदों आरो ना जों दा शिलंनि माबानिफ्राय शिलं कलेजखौ नायनो नागिरबाय आरो शिलं कलेजआबोथ' एसे गोजानानो बिराद 400